भारतारि रौनिया बिफाननि रैखाथि हानजा CRPF कब्रा कामान्ड' जाय बिफानखौ गोख्रों बिफाननि रौनिया सान्थ्रि हानजा होननानै मिथिनो मोननाय जायो। दिनै बे बिफानखौ गोसोम दागो फोनांबाय लंफट सन्जीब बर'आ। उदालगुरि जिल्ला खाग्राबारि ओनसोलनि 12 थाखोआव फरायफुबाय थानाय 18 बोसोर बैसोनि सासे उन्दै लाइमोन सिख्लाखौ नंखाय गोसो थोनायनि फाव फान्दायना देहायारि गाज्रि सोमोन्दो लानानै बबेबा नुसुमोनै थावनियाव खारखुमाना दं बरपेटा जिल्ला गलिबान्दा गामिनि थागिबि बिष्णु बर'नि फिसाज्ला 208E कम्पानि CRPF कब्रा कामान्ड' बिफानाव साख्रि मावनाय सन्जीब बर'आ। जाथायजों भुगिनांनाय हिन्जावसाया फोरमायनाय बायदिब्ला 3 बोसोर नंखाय गोसो थोनायनि उनाव देहायारि गाज्रि सोमोन्दो लाखांनायनि उनाव दिनैसिम जेबो खौरां लायाखै होनना फोरमायनायजों लोगोसे गावनि इयुन संसारखौ सिलिंखार खालामनायनि दायाव गोथौवै साजा मोननांगौनि दाबियाव पुलिस बिफान आरो खौरां बिजोंनि मददथि लानो गोनां जादों। बरपेटा जिल्लानि सन्जीब बर' आरो गलिबान्दानि बिनि बिष्णु बर'नि फिसाला सन्जीब बर'आ आंजों 2021 निफ्राय रिलेसनशिपआव दंमोन आरो ओमफ्राय बिदिनो मोजां मोनलायनानै ओमफ्राय लोगो हमलायनानै ओमफ्राय उनावहाय बे सुटियाव फैदोंमोन। ओमफ्राय सुटियाव फैनायाव गाव लिंहरबाय आरो आंखौ अक्ट'बरनि 8 तारिखआवहाय नभेम्बरनि 8 तारिखआव मोनफैदो आरो बेयो रङियायाव। ओमफ्राय हरनि 7टायाव आंखौ फन खालामना बुंदो आरो इयो ओमफ्राय मेसेज हरदों नों गाबोन रङियासिम फै आं थांगोन होननानैहाय। ओमफ्राय आं बुंबाय आरो नों मानो बिदि हठात फैदो, नोंथ' आंनो खिथायालासिनो बिदि हठात फैदो, ओमफ्राय नों न'आव थांखांनानै उनावहाय लोगो हमगोन होननानै आरो। ओमफ्राय उनावहाय बियो नोंहा एफा गोबाव जाबाय लोगो मोनलायिया, ओमफ्राय नोङो गाबोन फैदो, आं गाबोन 10टायाव मोनहैगोन रङियायाव, आं ससे फ्लाइटजों थांसै बिदि होनना बुंदों आरो। ओमफ्राय उनावहाय बिदि लिंहरबाय थानायाव ओमफ्राय आं थांबाय आरो रङियासिम। ओमफ्राय रङियासिम थांनानै बियो गावसानि न'आव लांगोन होनदोंमोन आरो आंखौ। ओमफ्राय गावसानि न'आव लांगोन होननानैहाय बे मोनफैबाय। ओमफ्राय मोनफैनानै बिदिनो लोगो मोनबाय आरो रङियायाव। लोगो मोननानै ओमफ्राय गावहा रुम बुक खालामबाय आरो रङियायाव, ओमफ्राय हटेल बुक खालामबाय। ओमफ्राय हटेल बुक खालामनानै न'आव लांगोन होनो, ओमफ्राय दिनै रुमाव थासिगोन, ओमफ्राय गाबोन जोंहानाव न'आव थांसिगोन जाहैबाय आरो। ओमफ्राय बिदि रुमाव थानानै ओमफ्राय जोंहा न'नि मानसिफ्रा फन खालामहरबाय थादो ओमफ्रायो बियो माने आंखौ फन खालामनानै गावसानि न'आव दङ होननो खोन्थाबाय थादो आरो। ओमफ्राय हटेलावसो दङ नालाय, ओमफ्राय जोंहा न'नि मानसिफोरा बिदिनो फन खालामनायाव ओमफ्राय आंथ' बोरै थगायनो होननानै ओमफ्राय फन रिसिभ खालामथ'वाखैमोन आङो। उनावहाय आं रिसिभ खालामबाय आरो इयो बाथरुमाव थांनायाव। ओमफ्राय रिसिभ खालामनायावहाय आब'आबो सोंहरबाय थादो आरो जोंहा न'नि मानसिफोरा, ओमफ्राय बहा दोङो, न'आव दंबा नोंसोर दे बिसानि न'नि मानसिफोरजों रायलायहोलाय सोरबा सासेजों होननानै। ओमफ्राय न'आवथ' गैया। ओमफ्राय उनाव आं खोन्थाबाय आरो थार खोथाखौ, माने हटेलावसो दङ रङियायाव होननायाव। ओमफ्राय बिदि खोन्थानायाव हटेलाव दङ होनना खोन्थानायाव गावसानि न'आव दङ होनना खोन्थायासै नालाय, ओमफ्राय आंखौ बुदों आरो इयो, सोबादों। औ, हौवासाया सोबादों आरो आंखौ। ओमफ्राय बिदिनो थाबाय आरो इयाव हरसे थानाय जाबाय हटेलावहाय। ओमफ्राय नेक्स्ट खालि 9 तारिखै जोंहानि न'नि मानसिफोरा जों थांगासिनो दङ होनदों आरो। ओमफ्राय जों थांगासिनो दङ नोंसोर बेयावनो था होननानै। ओमफ्राय बे हौवासाया थाला आरो बिदिनो आबसुनि मानसिफोर लाबोनानै आंखौ बुहोनो नागिरदों, लासिं खालामनो नागिरदों होननानैहाय। ओमफ्राय गावो आंखौ थांनाङा नोंजों जोंहा न'नि मानसिफोरा रायलायनो नागिरदों होनबाय आं। ओमफ्राय उनाव इयो आं लाखिनायाव आंखौ आरो बुबावबाय आरो इयो, आखाइयाव अरनानै होदों, ओमफ्राय नाख्रांनानै गालांदों आरो। नाख्रांनानै ओमफ्राय गाव थांबाय। ओमफ्रायो बे नैबे बोसोराव आंखौ कर्ट मेरिजबो खालामगोन होननायमोन आरो। बेनिफ्राय कर्ट मेरिज खालामगोन, ओमफ्राय नेक्स्टआव 2024नि नभेम्बरावहाय नोंखौ हाबा लांगोन बिदि होननाय आरो। औ, नाख्रांनानै खारदों आरो। जोंहा न'नि मानसिफोरा रायलायनो नागिरदोंमोन नालाय बेजों। ओमफ्राय सन्जीब बर'आ CRPFआव मावो, कब्रा कामान्ड'। बिसोर न'खरनिफोरजों नों रायलायनो मोनदों ना मोनाखै? बिसोर न'खरनिफोरजों रायलायनाय जायाखै। जोंहा थांदोंमोन थांनायालाय बिसोर न'खराव। ओमफ्राय न'खरनि मानसिफोरा बिदि बुंदों माने बिथ' सासे हिन्जावसाजों टिहुनि हिन्जावसाजों रिं मेरिज खालामखानाय दङ बिदि जाहैदों आरो खोथाया।
माने नोंखौ थगायनानैसो ब्लेकमेल माने नोंखौ बाहायदों आरो औ थगायनानै बाहायदों माने बिदिनो एफा 2021निफ्राय रिलेसनशिपाव थानाय ओमफ्राय बिदिनो हाबा लागोन होननानै मोजां मोजां रायलायबाय थानाय आरो इदिनो ओमफ्राय सुटियाव फैयोब्ला बेयो नोंखौ लोगो हमबाय थायोमोन नामा? सुटियाव लोगो हमनाय बे बोसोरनि माबायाव लोगो हमनाय जादों मेयाव लोगो हमदों आरो दा आंनो न्याय नांगौ आरो जास्टिस नांगौ दा माबायदि न्यायखौ होदों जेनेबा माबायदि न्याय नांगौ बेथ' आंखौ हाबा लागोन होनना बुंदोंमोन नालाय बे एफा बिदि थगायबाय बे जब मावोना बे आं बिनि साख्रिखौ सासपेन्ड जाजानो लुबैयो आरो बे माने आंनि जिउजों गेलेबाय आंनि सोलेरजों गेलेबाय ओमफ्राय बे आरो आंनि अनगा बेलेगखौबो खालामबावनो हागौ बिदि दा आंनो न्याय नांगौ आरो बिनि थाखाय ओइ सन्जिब नों आंखौ आंनि लाइफखौ माने बिदि लाइफखौ बरबाद खालामनानै गालांखो दाबो आं नोंजों हाबा जानायनि मुदावनो दङ आरोना नों आंखौ जुदि हाबाखौनो लायामोनबा आंनि सोलेरजों नों मानो बिदि गेलेनांगौ नोङो गाज्रि गोसोनि मानसिखा नों मोजां नंखाया नोङो आंनि सिगांबो गोबां बिदि सिख्लाफोरखौ बिदि खालामदों नों दा जेराव दं दा जोंजों फैनानैहाय कमप्रमाइस जाफैनांगौ आरो सन्जिबजों रायलायो 12 थारिखआवलासो रायलायनाय मोनदां दायो रायलायनाय जायाखै दायो रायलायनाय जायाखै फन खालायबा दैखांना दैखाङा फन खालायबा माने बिनियाव कलाव नाङानो ओमफ्राय वाट्सएपआवहाय बियो इउनिटआव होनाय खोमा आरो बिनि इउनिटआव होनाय नाम्बार खोमा बे वाट्सएप नाम्बारखौल' इउस खालामो आरो इयो बे बबेयावमोन? मध्य प्रदेशआव नों वाट्सएपनि मेसेज खालायोना खालाया खालामदोंमोन बियो दाख्लैबावै ओमफ्राय आं उनावहाय बिखौ लिंहरदोंना थानायावहाय नों रङिया थानायाव फै होननानैहाय बिदि लिंहरनायनि उनाव बियो जेबो बिदि रेसपन्स होफैनाखै आरो दा बेखौ नोंखौ लांगोन होननानै बुंदों ना लांला बेखौ माबा मोनसे बुंदों नामा बियो माने बिदि लांगोन होननानै बुङाखै ओरैनोथ' सिगाङाव नोंखौ लांगोन होनना औ बुंदों सिगाङाव लांगोन होननानै बुंबाय थादोंमोन हाबा खालायगोन होननानै औ बुंदोंमोन हाबा खालामगोन होननानै बिदि बुंदोंमोन जेदिनखालि रङियाव नोंसोर हर थाबाय बेनिफ्राय बे खारखोमाबाय आरो औ माबाफोर बुंलांबावदों नामा नोंखौ खारनायनि समाव खानायनि समाव माने बियो आंखौ बिदि बुंदों आरो नों जुदि आंखौ बिदि जरजबस्ति आंजों हाबा जायो नोंखौ आं लाइफआव सान्ति जाहोआ बिदि होननाय आरो आंजों जरजबस्ति हाबा जायोबा नोङो बिदि होननानै थारमाने बेयो बेहा गोसोथोनाय दंखायो बा सोरजोंबा बेबायदि रायज्लायखानाय दङ होननानै नोंनि सिगाङाव फोरमायदोंमोन नामा सिगां खोन्थाखायाखै बिदि होननानै बे सिख्लाखौ बियो हाबा जानायसो होननानै बुंलायबावदोंमोन माने सिगांनि मोजां मोननाय ओमफ्राय बियो हाबा जाबाय खृष्टानजों होननानै बुंलायबावदोंमोन आरो न'खरनिया फोरमायदों आरो माने गुबुन दंखायो नालाय औ गुबुन दंखायो होननानै न'खरनिया फोरमायदों जाहैदों आरो जों थांनायावहाय